asik. Kalau makan itu fresh sekali kerjaan ini. Phang là gì? Mai chỉ phang là bị lây. Thapkar lain, ang lagan ng kude. Dam ke mesti kan pernah gerung mana yang tapi. Konsep aku rumbu katargan. Mani, pokoknya nawang musang berbiaya tu. Zainang kus tenai dama, kus tenai gian alai, hijau gian alai. Malai fakar yang isi berbiaya. Ang ribet nang siap-siap. Anak dia, umbi bisa berhukus teh, kuang horte nasibnya berbiaya. Kisana helai dapat dikerjaan ini. Jadi muncul main menurut juga perjalanan raisang kalang mulai hubungan. Kau
एसे बुल जालांबा मेथाइ खननाया गाज्रि दा मोनसै रायजोफोर गाज्रि दा मोनसै बुल जाबाय एसे दानिया बुरै बुरैफोरनि थाखाय दोंसे खनसोयो आरोखि लासै लासै माने खुगा मेथाइ गोदो जेरै दं खनले खनले हाथाय बाजार दाजा आरो फायखा मैगं गाय बेफोरखौ हाथायाव दाबाय आरो फायखा मैगं गाय बेफोरखौ हाथायाव दाबाय Thank you. Thank you. 사다세 사다맛 시퍼마이 불도 플러스 소카이 그럼 자네 뭐이 Phang là gì mai chỉ phang là vì lại Sambang mansikuna Kaane lungtung kudai na ngomong tai kudang lo Jangan lupa Ang dosra program apa jadi tekun buat, bener bang kinjau kena kon yang, itu nentang mana jaga yau, nentang kon nunanai mujang mana yang standar kon dengan, itu ang bener bang kinjau kena nai kon yang, nentang mana ko mujang mana, thank you, ang boy ko ber, jisi bang raja punya gas ko ber, ane ko seger berurai, thank you, thank you.
आंखौ बे मेथाइनि थाखाय सोरबा सोरबा लंथं मोसानो थिनदों आं लंथं मोसाया मा लंथं मोसानांगौमोनलाय आंथ' लंथं खुना मोसानो थिनाखै बे गानाव आं थिनदों आं होनदों गोदोनि जुगाव मानसिया लंथंसो जुखायो सोर साबेसेया गस्ला गाननानै उजिदोंबाव फिसालाय सोरबा दं नामा हे गस्ला गाननानै उजिनाय दङ मा सोरबाव दङ आयै आइफोर खारजि फैद' नयन खारजिया माबा खालामनो खानाय रुंबां गानखौ खननो थाखाय खानाय रुंबां मेगन बेस्रां आङो जन खरजि दिनै आंनि फंबाय नयन बरगयारिखौ आं रिकुवेस्ट खालामगोन खानाय रुंबां मेगन बेस्रां रावबो मानसिया गस्ला गाननानै उजिया लंथं होनबा दुखु मोनो निकेट होनबा गाज्रि मोना खोनाबाय आं होनदों बे गानाव आं होनदों थाङै थुङै गिदिं गिदा फैफिनबाय लंथं जुगा खोनासंलै फाग्लाफोर र' आङो आइफोरनो खिथानो नागिरदों आं मा बुंनो नागिरदों गाननि सोमोन्दै आं दिनै खोन्थालांनो नागिरदों आं जिबनाव खिथाफेराखैमोन आं बुंनोसै माने गाननाय जोमनाया खुनु सिमा गैला सोरबा सोरबा गानैनो साबसिनसै बिदि जाबाय नङा आइफोर गानैनो साबसिन नङा होमबा दा बेखौसो आं होनदों दा गोदोनि मानसिफ्रा मा होनो बिखौ नुहैयोमोन नामा नुहैयोमोन जानजि नुहैयोमोन नामा नुहैयोमोन दाना जानजि नुहोबाय फेन्दान नुहोबाय हान्थु नुहोबाय मालाबा बे गासिबो नुलांजोबसिगोन बेखौनोथ' होनदों आङो बेबो नैसिल' ल'खासैसो ओमफ्राय गाहायना नैसिल' ल'सैसो होमबा बेसेबां गोबाव नांगौ 25 बोसोरनि उनाव जोङो सैमा अमाफोर बायदि जासिगोन लंथं आं होननायानो जागोन सानसे समाव गोदोनि जुगाव संसार जानाय आंखौ गाज्रि मोनदोंना आं होनायानो जागोन सासे मावर' दा बिथा ना दा आं दसे थाथ'नोसै आरोखि आं एसे रेस्ट लानोसै आं खाबनोसै लाहैनो थारमाने गाज्रि दां माइफोर दे माने आं रेस्ट लानो नङा आं लाहैनोसो नागिरदों माने कमिटि बिथांमोनहा सासे लोकेलनि मेथाइ खनग्रा दं नामा नोंथांमोन जायगानि আমি কি বলছেন আপনি বুঝতে পারছেন তো তাহলে আমি কি বলতে লাভ আমার সাথে অসমীয়া আমি অসমীয়া বলতে পারি না আমাদের সাথে বাংলা বলেন বাংলা আমি শুদ্ধভাবে বলতে পারি বুঝতে পারি হিন্দি